गिरिधर बर'नि भिडिअ फुटेज माखासे ओंखारदों बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फल' खालामदे गोबाङानो फल' खालामनानै हो आंनिखौ नङा आंनिखौ दा खालाम गिरिधर बर'निखौ खालामनानै होबानो जाबाय बियो फेसबुक पेजआवबो ओंखारो आरो ओरैहाय इउटिउब चेनेलबो दं बिथांनि चेनेलखौ फल' खालामनानै हो आं बेखौल' बुंगोन थ' दिनैहाय बड'लेण्ड महोत्सबआव थांनायाव जोंनि सुबुंफ्रा बर' रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनदों थांनायाव गोजान लं जार्नि हान्थियोब्ला खस्थ'आ मोनो जानायनि थानायनि उन्दुनायनि दुगैनायनि एभ्रिथिं ना जायगा सहैयागौ माने खस्थ' मोनलांबाय थागोन आरो फैनायावबो थानायनि जानायनि दुगैनायनि सेम खस्थ'खौनो मोनबोगोन आं गोजानाव थांनो हादोंब्ला दुखु खस्थ'खौबो लानो हानांगोन बेफोरबायदि आरोखि ना आरो लांग्राफोरनिबो गोरोन्थि दङ बावहाय लांग्राफोरना बेनो जे जायफोरखौ लांदों बिथांमोनखौ इनभाइट खालामदों नैबेखौथ' जों मिन्थिनायाव इउपिपिएल सरकारानोथ' थाखा फैसा हरजोबनानै खुंनाय बेफोरबायदि आरोखि जायफोर लांग्रा बिसोर सुबुंफोरनो आखायाव गैयाब्लाबो 2-3 हाजारसोखौ आखायाव खोख्लैना होयोब्ला मोजां जायोमोन नाथाय खोख्लैना होआसै दां आंनि सन्देह ओंखायनो नैबे बेफोरबायदिया गोबाङाथ' थांनो ओंखारगोन गोबाङानो थांनो ओंखारगोन खारन जों दिल्लीखौ नुवाखै ना जायहा गामि ओनसोलनि गामि सिङाव थाग्राफोर बै सुबुंफोरा जों दिल्लीफोरबायदिखौ नुफेरा आनखि जोंनि बर' सुबुङा गामि सिङाव थाग्राफ्रा गुवाहाटीखौनो सोरबा सोरबा दिनैसिमबो नुफेराखै आरो बेरायफेराखै गुबुनखौ मा बुंनो आंनो गुवाहाटीयाव मोजां रोखोमै बेरायनो हाया सासे गाइड खालामग्रा थायाब्ला आं हारसिं मालाबाबो थाबाया बेफोरबायदि नायना लानि गिरिधर बर'नि माखासे भिडिअ फुटेज हेलो लोगोफोर ने दासो इनकाम मैया जोङो 8 बाजाराव ट्रेन दिल्लीनिफ्राय गाखोदोंमोन आरोना माने जों न' फारसे आगान होनो थाखाय जानिखि जोङो दिल्लीयाव फैदोंमोन जे बड'लेण्ड उत्सबआव आरोना जे बेवहाय जे ओरैबायदि गिदिर प्रग्राम जादोंमोन जे बे प्रग्रामाव जानायाव माने जानिखि कालचार टीम बिथांमोनखौ माने टाइम मथे माने इनकाम मोनजायाखै माने जानिखि मैया हरनिफ्राय दा नै टाइमा केटा जाबाय उन सिगां दाबानि मोननो मोनाखै 7:15 दासो इनकाम बेबायदिबा ना बेबायदि लेट इनकाम होयोबा मानसिया लेरलाय दुरबल जालांगोन सोरबा माने इनकामखौ एसे थाब खालामनांगौमोन आरोना जायनिखि सार बिथांमोना जे दायित्व लादोंमोन जे बिथांमोनाबो हायासै जे माने हायासै नालाय दा थेवब्लाबो जे बिथांमोना जानिखि डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि जे सार बिथांमोनखौ एसे खालामनो थाखाय बेबायदिखौ होननांगौमोन बा गावबागाव एसे होननांगौमोन जे जानाय लोंनायनि होनब्ला माबा माबि बायनानैब्लाबो जानो हागौमोन माने ओंखामखौनो नेबाय थादोंमोन नालाय वा मा जागौमोन न' मैयानिफ्राय ओंखाम गैया हरनिफ्रायनो दासो हराव बेबायदिबा मानसिया थैलांगोन बापरेबा एफा गोजानाव मोसानो फैनायाव खस्थ' जागोन मानसिया जानिखि बेबो कालचार ट्रेननि टीम बावसो बिउ बे ट्रेनाव एफा लेट खालामगोन ना ओंखाम होनायफ्रा बापरेबा मा जागोन थैलांगोनलै हेलो लोगोफोर जानिखि आं दहायहाय एसे क्लिप जानायनि थाखाय आं होदोंमोन बेयो आङो माने साननो हायियाव जानिखि आङो बेयो जे रायजो राजानि सिगाङाव माने आं बेखौ शेयार खालामहोबाय बेयो जोबोद आंहानो गोरोन्थि जादों मानो होनोब्ला जानिखि ट्रेना जे जोंहा थांनाया लेट जादों जे सम मथे मोनहैयाखै बेनि थाखायनो जानिखि सार बिथांमोना जानिखि जानायनि बेखौ बेबस्थाखौ खालामनोब्लाबो बे ट्रेननि थाखायनो बिथांमोनाबो जानिखि ट्रेन गंसेनि इनकामफोरखौ माने गेर मानसिनि थाखाय बिथांमोनाबो माने खालामनो हायासै आरोना माने ट्रेननि थाखाय आरो बिथांमोना खालामदोंब्लाबो जों जानिखि आं सानसनो हायियाव जे आङो थाब माने बुंफ्लांबाय बा बेबायदि खालामफ्लांबाय आं बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय जाय नोंथांमोना बे भिडिअखौ लानानै जे शेयार खालामदों बा डाउनलोड खालामनानै एबा आपलोड खालामदों बेखौ नोंथांमोना बे भिडिअखौ डिलीट खालामना होदो अन्नानै जे नोंथांमोना जे आं सानसनो हायियाव जे बेबायदि आङो भिडिअ बनायनानै हगारफ्लांबाय सरि रायजो राजाफोर आं खुमा खेबदों जोंहा बहुत गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आं बेबायदि गोरोन्थि आरो मालाबाबो आङो
खालामला नोंथांमोना अन्नानै बे भिडिअखौ डिलीट खालामना होयो आंनि गुरुन्थियाव जानिखि साननो हायो जे आं दानिखि भिडिअ क्लिप होदोंमोन जे नोंथांमोना जायनिखि डाउनलोड खालामनानै जे हगारदों निउज चेनेलफोराव बा इउट्युबाव बा फेसबुकाव बेवहाय आं नुनो मोननाङा जे नोंथांमोना थाबैनो जे अन्नानै जे बेखौहाय जे डिलीट खालामना होयो जे आं सानस' हायो जे बेबायदि खालामफ्लांबाय जे बेयो माने ट्रेननि जाहोननि थाखायसो बेबायदि इनकामनि थाखाय लेट जादों जुदि ट्रेना जुदि बेबायदि लेट जानाय नङामोनब्ला अब्ला बेबायदि जानिखि सार जे बिथांमोना जे लिड लादोंमोन अब्ला बेयो निश्चय टाइम मथे जागौमोन जे बेनिखायनो जे नोंथांमोना अन्नानै जायनिखि निउज चेनेलफोराव बा इउट्युबाव फेसबुकाव डाउनलोड खालामनानै हगारदो जे नोंथांमोना थाबैनो डिलीट खालामना होयो जुदि नोंथांमोना जि डिलीट खालामोबा एफआईआर होनाय जागोन जे जाय नोंथांमोना आंनि बे भिडिअ ससे क्लिपखौ हगारदों अन्नानै प्लिज आं सानस'नो हायियाव जे भिडिअ खालामफ्लांबाय आं जोबोद माने गुदुर जे बे ससे क्लिपनि थाखाय बहुत गुदुर दाय मावफ्लांबाय बिनि थाखाय जे नोंथांमोना बयबो माने जायनिखि हगारदोंमोन बेखौ निश्चय नोंथांमोना बे क्लिपखौ डिलीट खालामना होयो जुदि नोंथांमोना जुदि डिलीट खालामाबा नोंथांमोनखौ एफआईआर होनाय जागोन बेनिखायनो थाबैनो जे नोंथांमोना अन्नानै प्लिज डिलीट खालामना होयो